Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel Assam Employment Exchange नि सायाव full details लाना फैदों जे नोंथांमोना गोबां गोनो गोथो जागासिनो दङ आरो खायसे बुजिबाय आरो लोगोसे खायसे बुजियाखै बिनि सायावनो गुवारै डिसकास खालामगोन नोंथांमोनहाय डिटेल्सखौ लाना फैदों आरो बिनि लास्ट डेटआ मिथिखाबाय जे नोंथांमोना फैगासिनो दङ स' नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय बिनि लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि मानोना बे दानावहाय 29 डेज दङ नङाबा गुबुन डेजआवहाय 28 थायो फेब्रुवारियाव बे लिप इयार बेखायनो बिथांमोना 29 बे डेटखौ लादों स' जोङो लगिन खालामनांगौ बेयाव फैबाय जों अफिशियेल साइटआव आरो बेयाव फैनानै जायफ्रा इउजार आइडि दङ नोंथांमोना साइन इन खालामदो बेनिफ्राय जुदि गोदानब्ला आइडि गैयाबा निउ इउजाराव थांबानो नोंथांमोना आइडि खालामनानै लानो हायो स' बेयाव जुदि खालामाखैबा नोंथांमोना थाबैनो खालामना लादो आइडिखौहाय मानोना गासैबो डिजिटेल जाबाय स' बिनि लास्ट डेटआ एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि रि-रेजिस्टारा जाबाय 29 फेब्रुवारि नाथाय गोदान एप्लाइ खालामनाया लास्ट डेट थाया अके आरो नोंथांमोना मिथिखागौ जे जुलाइ दानावहाय ADREनि एग्जाम कन्डाक्ट खालामनो थांगासिनो दङ आरो बे ADREआव गैयाब्लाबो 15+ डिपार्टमेन्ट्स दङ बेयाव गुबुन गुबुन साख्रि मोननो पस्टआव मोननोनो बे जिनिसखौ नोंथांमोना खालामना लानांगौ आरो बेनो जाबाय बेनिफिट्स नोंथांमोना मोजांसिन पस्टआव नोंनि क्राइटेरिया लानानै स' नोंथाङा साख्रि मोनहैगोन एबा चान्सखौ मोनहैगोन बे जिनिसखौ खालामना लायोबा बेनि सायावनो आपडेट लाना फैदों जेरै ग्रेड 4आव नोंथाङा साख्रि मावनो थांगासिनो दङ अके क्लास 8 पास HS पास बेनिफ्राय 10 पासआ ग्रेड 4आव हायो दा हमना ला मिनिमाम जों एग्जाम्पल लानोसै जाहाथे नोंथांमोना गुवारै बुजियो दा जोङो क्लास 4आव एबा जों ग्रेड 4आव एप्लाइ खालामबाय हमना ला नोंथाङा 10 पासनि आन्दोआव नोंथाङा मा दङ खायसेया डिप्ल'मा थायो अके थ' खायसेया डिप्ल'मा थायो बेखौनो बेयाव आपडेट खालामनो होदों एबा नोंथांमोना मोजांसिन पस्टआव साख्रि लानो जेरै 10 पास खालामनानै ITI लाबाय स' ITIनि आन्दाराव गोबां ट्रेड थायो जेरै नोंथांमोना इलेक्ट्रिशियान थाबाय फिटार थाबाय प्लाम्बार थाबाय स' नोंथांमोना गुबुन गुबुन सिस्टेमनि ITI लानाय दङबा जेरै नांगौ जायोबा बिथांमोना स' नोंखौहाय डाइरेक्ट पस्ट खालामगोन बा नोंथांखौहाय पस्टिं हरगोन जे बे पस्टआव बिथाङा कम्फर्टेबल बा सुइटेबल थ' बेखौ बेयाव साख्रि होनाय जासिगोन होननानै नोंथांमोना मोजांसिन पस्टआव नोंथांमोना साख्रि मोनहैसिगोन ग्रेड 4 लेभेलाव स' बेखायनो नोंथांमोनखौहाय खालामना लानाया जोबोर मोजां जे नोंथांमोना मोजां नांगौ पस्टआव नोंथाङा माने एलिजिबल जानाय लोगो लोगो साख्रि मोननाय बायदि बे जाबाय ग्रेड 4नि एग्जाम्पल देन बेनिफ्राय फैबाय जोंहा ग्रेड 3नि एग्जाम्पल हमना ला डिग्री पास थ' गोबां डिग्री पास थायो नाथाय डिग्री पासनि सिङावबो खायसेया गुबुन डिप्ल'मा लानाय थायो जेरै नोंथांमोना क्लास 10 पास ITI दं थिग बेबादिनो डिग्री पास खालामनानै हमना ला खायसेया गोबां डिप्ल'मा थायो गुबुनाव डिप्ल'मा खालामना फैनाय आरो लोगोसे कम्पिउटार थानाय नोंथांमोना बेफोरबायदि मोजां पस्टआवबो नोंथांमोनाहाय साख्रिखौ मोनहैगोन एबा नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव डाटाखौ नायनानै नोंथांमोनखौहाय साख्रि होनाय जागोन नेक्स्ट लेभेलाव ADREनि आन्दाराव दा बे जिनिसखौ नोंथांमोना खालामना लायोबा 100% मोजां पस्टआव मोननायनि चान्सआ दङ दा एग्जाम्पल सोरबा जुदि MTech BTech खालामदोंबा थांनाय बाराव ADREआव बिथांमोनाहाय ओरैबायदि पस्टआव मोनदों जे बिथांमोना ADREनि आन्दारावहाय जुनियर एसिस्टेन्ट साख्रि मावनायबो दङ दा बिथांमोना जुदि MTech BTech खालामनानै बेबादि पस्टआव मावदोंब्ला स' बिथांमोना जुनियर इन्जिनियार बा गुबुन पस्टआव मावदोंब्ला स' बिथांमोना माने एसे क्राइटेरिया एसे आलादा नुयो बाट बिनिफ्राय साबसिन पस्ट मोननो थाखाय बिथांमोनखौहाय आपग्रेड खालामना होदों दा बेखौ खालामना लायोबा नोंथांमोनाहाय 100% मोजां पस्टआव मोनहैनायनि चान्सआ दङ दा बेखायनो बेनिफिट्सआ बेनो रि-रेजिस्टार खालामनाया नोंथांमोना मोजां पस्टआव माने साख्रि मोनहैनो स' बेखौ खालामना लायोबा नोंथांमोना चान्सआ दङ दा मानोना ADREनि आन्दाराव गोबां पस्टआ दङ बेखायनो नोंथांमोना रि-रेजिस्टार खालामनाया मोजां आरो जुदि खालामाबा मा जागोन बेनि सायाव जेबो गाइडलाइन्स लिरनाय गैया नाथाय फोसावदों लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि नाथाय लोगोसे गोबां आसामाव लाख खालामाखै थ' बेखायनो लास्ट डेटआबो बारायनो हागौ आरो जेब्ला बारायो नोंथांमोनाहाय Bodo Job Info YouTube चेनेलावहाय आपडेटखौ मोनखागोन स' नोंथांमोना जेब्ला आसाम स्टेटआव साख्रि ओंखारगोन गुबुन जब ओंखारगोन अब्ला नोंनि क्राइटेरिया वाइसआवहाय नोंनो मा खालामगोन बिथांमोननि डेटा थाखाबाय नालाय जेरैहाय मेल आइडि थाबाय नोंथांमोननि मेल आइडि थाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि फन नाम्बार थाबाय बेयाव नोंथांनाव मेसेज फैगोन बा रेकमेन्ड खालामहरगोन जे उमुक जायगायाव इदि साख्रि ओंखारदों नोंथाङा एलिजिबल स' नोंथाङा इन्टारेस्टेड दङबा एप्लाइखौ खालामनो हागोन होननानै दा जों मिथिगौ NCS होननाय खोनादों नोंथांमोना खायसे मिथिगौ खायसे मिथिया बे जाबाय नेशनेल केरियार सार्भिस दा बिनि आन्दाराव पर्टेलनि आन्दाराव नोंथांमोना रेजिस्टार खालामबा मोजां जब बेयाव थायो मोजां जब फैयो आरो बेनिफ्राय नोंथांनाव मेल फैबाय थागोन एबा मेसेज फैबाय थागोन जे साख्रि ओंखारदों नोंथाङा एलिजिबल देन नोंथाङा गोसो दङबा बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन होननानै थिग बेबादिनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआबो बेबादि सिस्टेमखौ फल' खालामदों जे नोंथाङा जुदि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार थायोबा गासिबो डेटा रेकर्ड थायो बेखायनो नोंथांनाव मेल फैगोन बेखायनो मेलखौहाय कम्पालसरि खालामदों आरो लोगोसे मेसेज फैनायनिबो चान्सआ दङ आरो अब्ला जेब्ला फैगोन नोंथांमोना NCS बायदि मिथिगोन आपडेटखौहाय आरो नोंथांमोना साख्रि नागिरनो हागोन बा एप्लाइ खालामनो हागोन बे टाइपआव बिथांमोना पलिसिखौ लादों जानांगौ देन बेनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जाहाथे मेल आइडिखौ मोजांखौ होयो एक्टिभबो होयो आरो फन नाम्बारखौ एक्टिभबो होयो आरो चेन्ज खालामनो हागोन ना हाया जेब्ला आपडेट फैगोन बेनि सायाव लेटेस्ट आपडेट फैगोन स' बेनिफ्राय लास्टआव ओरैबायदि सानदों जे नोंथांमोना एप्लिकेसन फिस नांगौ नामा रि-रेजिस्टारावहाय एप्लिकेसन फिस थाइसेबो नाङा मानोना जों अलरेडि पे खालामखानाय जोंहा जेबो नाङा नाथाय गोदानबासो जोङो 30
ब्रिजि पे खालामनांगौ जायो नाथाय चेन्जबो जाया आइडिया जेरै दं बेनो नोंथांमोना थागोन रि-रेजिस्टाराव दा बेनोमोन नोंथांमोना डिटेल्सखौ मिथिबाय लोगोसे बेयावनो नोंथांमोना रि-रेजिस्टारावनो क्वालिफिकेसन आपडेट खालामनो हायो बारायनोबो हायो नोंथांमोना गोसोबादि दा बिनि लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि बिनि उनाव बारायोबा नोंथांमोना भिडिअ मोनगोन दा नायनोसै समा मा होनो आरो जेब्ला बारायगोन नोंथांमोना जेब्लायबो आपडेटखौहाय मोनबाय थानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव